Ini जों रुपाइसरि ब्लक आन्डारनि एसटी कलनी सुनाइसरि विलेजनि सुब्रत त्रिपुरानि न हतारख्लाय 10-12 दिन आगे प्राकृतिक दुर्जोगनि कारणे बनि न बायथा बनि बायना जों तिनि इरो फाइलाय जत मिलि रुपाइसरि ब्लक आन्डारनि त्रिपुरा मथाजारा तंनाय न जों बनो तंथाय नकरि बनि जों तिनि गाबां गामख्लाय ताइ रमिया भाव जों बनो कसासा तंग्राम न जुवा जुरै जों दाबो ताइ दं एबं बनी लगे जों कसासा बना कয়েক दिन माने नक तांख्लाय जासाक गामख्लाय नक तांगिया साक जानि बाय जों बन कसा रां कसासा या फाइरलायनाय जों बेसेबो रमिया रां जों जतटुकु फारि चुबालाय जों बनि सुब्रतनि रां जों कसा या फाइरलायनाय